मैया दाखालिनिफ्राय बिराद अखा हानायनि जाहोनाव गुबुन गुबुन जायगायाव जेरैबायदि दै लोमसावदों थिग बेबायदिनो नैबे बर'बादा गामियावबो बे खाथियावनो बर'बादा दै आरो बर'बादा बिलो बुदां होननाय दङ। बेनि दैया जोबोद बारायगासिनो दङ। गुबुन गुबुन दैयाबाव जमा जाफैदों। दा जों नुबाय जे खावसेनिबो बारा गामिखौ लोमसावजोबनानै दं। दा रायजो राजाफ्रा गावबा गावनि न'आव थानो हायाखै। बिथांमोना बे फरायसालियावहाय दा आश्रय लानानै दङ। दा जों बेखौ नायदिंदों आरो बिथांमोना साननि जानायखौबो जानो थाखाय गावबा गाव न'आव संनानै जानो खाबु मोनाखै। दा दैया लोमसावजोबनायखाय दा बिनि थाखायबो जों जानायनि थाखाय बेब'स्था खालामगासिनो दङ। बिथांमोननो जाहाथे एसेबाबो जों जानाय होनो हायो। दा जों बेफोरखौ गासै नायदिंदों आरो थारैनो नंगौ गोबां माखासे बान्दोफ्रा बायनानै दङ दा जों सानदों नैबे बाना जोबखांनायनि उनाव सान्दुं जुदि जायोबा सानदावनानै जुदि होयोबा निस्सय डिपार्टमेन्टेलि सार्भे खालामनानै जेराव जेरैबायदि नांगौ बेखौ बेब'स्था लानो थाखाय जोङो राहा लामा लागोन आरो डिपार्टमेन्टआबो बिनि थाखाय खामानि निस्सय मावगोन। दा बेनिखायनो आङो रायजो राजाखौ खावलायदों जे बायसान्स दैया आरो जुदि बारायबावोब्ला बै परिबेसखौ नायनानै जाहाथे बिथांमोना जानला मोनला न'आव थाहैया आरो दै रानबाथ' न'आव थाहैखानांगोन खिन्थु रानाब्ला थाहैलाबायनो नाङा रासिनबो जानो हागौ। दा बेखौ लानानै जोङो रायजो राजाफोरजों सावरायदों आरो रायजो राजाफ्रा गावसोरनि दुखु मोननाय जारला बायदिसिनाखौ जोंनो फोरमायदों आरो बेखौ गासिबो लाजोबनानै जोङो मोजाङैनो सावरायगोन गोजौ लेभेलाव आरो बेफोर गासै रिपर्टखौ मानगोनां जोंनि भेटेरिनेरि चिफ प्रमद बर' बिथांनिसिम जों दैथायहरगोन आरो जों जेरै हागौ ओरै हानायमानिखौ जोङो जे राहा लानांगौ बेखौ लानो थाखाय जों दा बिथांमोननो रादाय होगोन। गंबेसे न'खरफ्रा बा गंबेसे गामिफ्राव थाफैनो गोनां जादों? बेवहाय गुबुन गामिनि गैया खिन्थु बे बर'बादा गामिथारनानो 50%निबो बारा मानसिफ्रा बाव थानो गोनां जादों आरो गुबुन गामिना गावबा गावनो मेनेज खालामनानै थादों बिथांमोना जेरैबायदि उसुबिदा जादों बेवहायनो थादों। दा बेनिखायनो आङो दहायबो बुंदों जे आङो मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों जे जायगायाव बेबायदि दै लोमसावनानै दं बिथांमोना गावबा गाव माने जेराव निरापत्ता जायगा नुयो बेवहाय जाहाथे थायो खुनु जाहाथे जोङो खहा जाया आरो बेयावनो थानानै जोङो न' बांखौ बोरै रैखाथि होनांगौ नायनांगौ बेखौबो जाहाथे बिथांमोना खालायो आरो रानफिनबा हानाय रोखोमै जाहाथे खालायनानै लायो। गोजोनथाव खौरां आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि JD र'ड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिं, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरेपी डिप्लोमाजों लोगोसे 3 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।